जेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंगासिनो दं बे गासिबोआवनो बिजेपिनि बाहागो दंजोबो। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमार सारा दिनै रोखा रोखा जोंनो बाथ्रा बुंनानै होदों। इउपिपिएलनि जे खामानि मावबाय थानाय लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खामानि मावबाय थानायनि सायाव दिनै बिजेपिआ गोख्रोङै आखाइ दं होननानै दिनै मानाव गेदेर बिस्वजित दैमार सारा रोखा रोखा जोंनो बाथ्राखौ बुंनानै होदों। थारैनो बिस्वजित दैमार सारनि बुंनाय बिबुंथिया जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव नोंथांमोना जोबजासे नायनानै नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनै इउपिपिएलनि हेंथायै लोगोसे बिस्वजित दैमार सारा मा बाथ्रा बुंलांखो प्रमद बर' सारनि हेंथायै नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलां। अब्ला आङो बिस्वजित दैमार सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायलांदो। मालाबाबो बिजेपिआ बर'फोरनि हेंथा नङा। बे बर' अना बर'नि खोथा आथिखालाव जेबो गैला। मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायबाय थायो जे बिजेपिआ बायरानि नङा। बिजेपिआ बिटिसिनि मानसिफ्रानो बिजेपि हिसाबै इलेक्सन गेलेगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बुजिबाय। दिनै बिथांमोनहा बिटिसि सरकाराव थांखि लाबाय। प्रमद बर' बिथाङा प्रत्येकटा जातिनो मिउजियाम बानायनो थाखाय दिनै फान्ड होजोबदों। आरो दिनैनि बर'फोर जि मोनदों बे बिजेपिआसो गासिबो दायथ' लानानै खालामबोजोबनाय। जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ माने हांख्रायहरनानै जि नांगौ जे जों नोंसोर गोसो गोजोनो होननानै बे सुक्तियाव गासिबखौबो खोथा होनानै बिसोरखौ लाबोनाय जादों। मेन स्ट्रिमाव गुबै माने लामायाव लाबोनाय जादों। आरो बिनि गेजेरजों दिनै गोजोन सान्थि दिनै बड'लेण्ड ओनसोलाव फैदों, सारा आसामावनो फैदों। जेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंगासिनो दं बे गासिबोआवनो बिजेपिनि बाहागो दंजोबो। बेवहायथ' बयबो बिनि थागिरिफ्रानो मोनथाय दं बिसोर बयबो थांनानै थानाय। बेखौ बिजेपि जोंनि गिबि मन्थ्रिल' नङा जोंनि दानि आथिखालनि सरकार मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बेनो दिनैहाय सरकारि भाबै थांखि लादों जे दिनै भिजन डकुमेन्ट्सनि बाथ्राखौ नोंथांमोना हयथ' मोनथिगौ, रायजो राजायाबो मोनथिगौ जे बड'लेण्डआव बर'जों लोगोसे जेसेबां हारि माहारि दं बिसोरनि राव थुनलाइ बिसोरनि हारिमु आसार खान्थि बे गासिबो रैखाथि मोननांगौ आरो बेफोर जौगाजोबनांगौ। आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौबो बिटिसिनि सरकारा जेब्लायबो माने नारसिननानै बिसोरनि थाखाय खामानि मावहोगोन। गतिके बे बिजेपिनिल' नङा मानाव गेदेर माने हिमन्त बिश्व शर्मा डांगरिया माने मानाव गेदेर बिथांल' नङा बरन्स बयबो गाज्रि मोनगोन होननानैनो बिजेपिआबो बे लाइनावनो सिन्था खालामदों। दिनै माने मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि खामानिखौथ' गाज्रि होननो हायाना। नै 14टा जाथिखौ जेराव बिथाङा माने बे बड'लेण्डआव बिसोरबो थागिबि हिसाबै बर' बायदिनो बयबो जाहाथे मोजाङै बेवहाय थांनानै थानो हायो बिनि थाखाय राहा लामा लादों माने इउपिपिएल सरकारा। गतिके बे लाबाय नालाय दा गासै सरकारानोथ' हारि माहारिनि खोथाखौ नोजोराव फैबायना। आरो नोजोराव फैबाय नालाय दिनै गासै राजखान्थि हान्जायानो बे लाइनजों खोथाखौ बयबो बुंबाय जे बिथांमोननि थांखियाबो जे गासै बेवहाय रायजो जानाय हारि माहारिनि थाखाय बयनिबो थाखाय खामानि मावनाय। गतिके मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायबाय थायो जे बिजेपिआ बायरानि नङा। बिजेपिआ बिटिसिनि मानसिफ्रानो बिजेपि हिसाबै इलेक्सन गेलेगोन आरो देरहायोब्ला बिसोरनो बेवहाय बिबान लागोन। आरो बे बर' अना बर'नि खोथा आथिखालाव जेबो गैला। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बुजिबाय आरो बिनिखायनो दिनै बिथांमोनहा बिटिसि सरकाराव थांखि लाबाय जे बर'नि अनगाबो गासै हारि माहारिनि थाखाय बिसोरनि गासिबखौबो इयुनसिम माने बिसोरनि हारिनि राव हारिमु आखुथाय बिसोरनि बायदिसिना नियम बिसोरनि सोलिनाय बायदिसिना आगजुफोर बेफोरखौबो मिउजियाम खालामनो थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा प्रत्येकटा जातिनो मिउजियाम बानायनो थाखाय दिनै फान्ड होजोबदों। गतिके ओंखायनो बिजेपिखौ बुंलाया। बिजेपिआ बे नोजोरजोंसो नायनानै जेखौ बर'फ्रा लुबैयो बयबो जयै रायजो जानायखौ। गतिके बिजेपिआबो बेबायदिनो बेवहाय ज' खौसे जानानै सान्थियै थानायखौ लुबैयो। गतिके ओंखायनो बेवहाय गोरोन्थि साननांगौ जेबो गैया। दिनै खौसेथिनि बेलायावबो बुंदों जे हिमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा जे मोननैबो हान्जाया खौसे जायोब्ला बड'लेण्ड ओनसोलनि सार्थनि थाखाय बर'फोरनि सार्थनि थाखाय बेवहाय जों मोजां मोनगोन होननानै बिथाङा बुंदों। गतिके मालाबाबो बिजेपिआ बर'फोरनि हेंथा नङा। आरो दिनैनि बर'फोर जि मोनदों बे बिजेपिआसो गासिबो दायथ' लानानै
खालामबोजोबनाय दिनै 2003 मायथाइयाव बिएलटिनि सुक्तिखौ सोर खालामदों जोंनि बाजपेयी मानव गेदेर बिथां आरो जोंनि माने बे समनि एल के आडवाणी जितु डिपुटि प्राइम मिनिस्टार बिथांनि माने अननायावसो बे समाव 6थि शेड्युलाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जादों 2020 मायथाइयावबो जोंनि मानव गेदेर नरेन्द्र मोदी अमित शाह बिथां आरो जों दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि माने अननायाव नाजानायावनो बे बर'नि गोरोबथाया जादों नङाबा बर'फ्रा दाबो आन्दोलन खालामबाय थागौमोन दिनै गोजोनाबो बेजों फैदों जोंनि एनडिपि बिदा फंबायफोरखौ माने हांख्राय हरनानै जि नांगौ जे जों नोंसोर गोसो गोजोनो होननानै बे सुक्तियाव गासिबखौबो खोथा होनानै बिसोरखौ लाबोनाय जादों माने माबायाव मुल खुथि जायखौ मेन स्ट्रिमाव गुबै माने लामायाव लाबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै गोजोन सान्थि दिनै बड'लेण्ड ओनसोलाव फैदों सारा आसामावनो फैदों जेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंगासिनो दं बे गासिबोआवनो बिजेपिनि बाहागो दंजोबो दिनै बे बड'लेण्डआव जेसेबां जौगाखांनायनि खामानि मावदों बिजेपिया दिनै मावदों बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थांनो खारन बियो बिजेपिनि कमिटमेन्ट बिजेपि सरकारनि कमिटमेन्ट ओंखायनो बिजेपि गैयाब्ला बिजेपि सरकार गैयाब्ला बे कमिटमेन्टखौ रावबो मावफुंनाय नङा ओंखायनो बेवहाय बिजेपि फैब्लानो बायरानि मानसि फैगोन होननाया बे नङा बिजेपि फैब्लाबो बिजेपिया पार्टिल' नाथाय मानसिया जोंनिनो बिदा फंबाय गासिबो ओंखायनो जों बयबो गावबा गाव बुजिनाय मोजां मानसिफोरखौनो केन्डिडेट होलायनानै देरहा होब्लानो गावनि जानानै थागोन आरो गासिबो अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय नुखाबाय बिस्वजित दैमार सारा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे इउपिपिएलनि जे खामानि मावबाय थानाय बेनि सायाव मा बाथ्रा बुंखो जोंहा बिस्वजित दैमार सारा स' नोंथांमोना खोनाखाबाय नुखाबाय नङा होनब्ला थारैनो बिस्वजित दैमार सारनि बुंनाय बिबुंथिया जोंनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे जों फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिनो जाहाथे जों भटखौ होनानै बे दैदेनगिरिया जाहाथे जोंनि थाखाय खामानि मावो बेखौ जों बुजिनो हायो अब्ला रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव जे नोंथांमोननि कमेन्टआनो साफानि कमेन्टआनो दिनै जोंनि रायजो राजाफोरनि गोसोखौ सोलायहोनो हागोन आरो सोरबायदिनो जोङो भटखौ होनांगौ फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव जों बेखौ बुजिनो हायो अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन